आं भुटान सकियाव बेरायनो फैदों। गुड आफ्टारनुन टु अल अफ इउ। गासैबो लोगोफोरखौ गोजोन बेलासि समनि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। भुटान सकिनि लास्ट स्टपेज जोबोर समायना। जों बेयावनो नै दैयाव हाबनानै आथिं सुदों, लोगोफोरजों गावजों गाव केमेरा लालायदों। बे समावनो आं दोंसे मेथाइ गोसोआव फैदों, ससे खननानै देखायनोसै लोगोफोरनो। साहा हिमालय हाजो, खोलाहा फैलाव हायेन, फैलाव हायेननि बै गामियानो आंनि गामि, फैलाव हायेननि बै गामियानो आंनि गामि। आंलाय बर' सिख्ला, आंलाय बर' सिख्ला, साहा हिमालय हाजो, खोलाहा फैलाव हायेन। हाजोनि बाज्रुमनाय स्राय स्राय जोंनि गामिजों बोहैलांनाय, बर' सिख्लानि जुग्रुम ना गुरनाय, दख'ना बोखोना जानजि खाफ्रानाय, बेसे समायना जोंनि सिखोना जारा, बेसे समायना जोंनि माइबं नोगोरा, दुब्लि बारियाव बेसे सोमखोर, बेसे समायफ्लेदों दाउसिन दाउलानि देंखो रिंनायजों। साहा हिमालय हाजो, खोलाहा फैलाव हायेन। बाय बाय। आं खनजोबोबा गासैखौबो हायो, थेवब्लाबो आं ससे सल' सं खननानै होबाय। बाय बाय। लाइक खालामोबा साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालामनानै हो दै लोगोफोर।